बासायगिरि फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे आंनि बे लाभ स्टोरी ख्रिस्टियान रादाब आरो बोसोनाव बयखौबो बरायदों, जेराव आङो बाइबेलजों सोमोन्दो थानाय इसोरनि बोसोनफोर, रादाबफोर आरो माखासे बाइबेलनि सल'फोरखौ नोंथांमोननो लानानै फैयो। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बुंनो लानाय जि बाथ्रा दङ बे बाथ्राया केवल स्टोरी नङा, बे जागोन नोंनि गोसोनि आरो आत्मानि मोनसे गोथार बोसोन। नोंथाङा माब्लाबा बेबायदि दुखुजों सैसोनानै दङना जेरावहाय नोंथाङा गावनि दुश्मनखौ निमाहा होनो हायै अबस्था जानानै दङ? जुदि बिब्दि जानानै दङब्ला दसे दान्दिसे सम थाथ'गोन, मानोना दिनैनि जि भिडिअनि बाथ्राफोर जागोन बे बाथ्राफोरा नोंनि उन्दुनानै थानाय गोसोखौ फोजाखांगोन, एबा नोङो निमाहा होनो हायै गोसोआ नोंनि गोसोआव माबा मोनसेखौ जाखांहोगोन एबा नोंथांखौ निमाहा होनो थाखाय थुलुंगा होगोन। अनजाग्राफोर, नायदो, खोनासंदो आरो गावनि सोलायनायखौबो नायदो। सासे बिफा गावनि बिसाज्लाखौ बुथारग्रा दायनिगिरि, जेराव बियो निमाहा होनानै गावनि खालामदों एबा गावनि खालामनानै लानो हादों। सासे आइजो गावनि हौवानि गासै दायखौ निमाहा होनानै हौवाखौ गावजों लोगोसे बजबदों। मा नोंथाङाबो बेफोरबायदि गासै दुखुआव दङ नामा? गोबां रोखोमनि जेंनायाव दङ नामा? नोंथाङा बेबायदि निमाहा होनो हादोंना हायाखै? दिनै जोङो बेबायदि मोनसे काहिनी, मोनसे स्टोरी, मोनसे सल' नायगोन जेरावहाय निमाहा होनायखौ जोंनो फोरोङो। दे अब्ला नायगिरि ख्रिस्टनि फिसाफोर, दिनै नोंथांमोननो जोंनि गोसोखौ सोलायहोनो हानाय, जोंनि गोसोखौ हमदांनो हानाय मोनसे बेबायदि दुखुजों बुंफबनाय मोनसे स्टोरी लानानै फैदों। नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो बे सल'आ, बे जारिमिना, बे स्टोरीया थारैनो नोंथांनि जिउखौ सोलायनायाव थारैनो मदद खालामगोन। दे अब्ला जोङो जागायजेनदोनि। मोनसे फिसा मण्डली दङमोन, जि मण्डलीयाव सासे हौवा थायोमोन जायनि मुङा माइकेल मुंमोन, आरो बिनि जिउ खुंनाया गोबां साधारन सरासनस्रामोन। आरो माइकेला बै मण्डलीनि सासे फोथायारिमोन। गुबुनफोरखौ मदद खालामनाय, आरज खालामनाय आरो बाइबेलनि बिसय गुबुननो फोरोंनाय, बेनो माइकेलनि खामानिमोन। माइकेलनि जिउआव बयनिख्रुइबो अनजाथावनासिन दङमोन जाहैबाय बिनिनो बिसि, जायनि मुङा रिचेल, आरो बिनि उनाव नायल' जाल' सासेल' गथ' एलिया। मोनफ्रोमबो रबिबाराव बिसोर नखरै इसोरखौ खुलुमनो सिबिनो थाखाय गिर्जायाव थाङो, आरो बिसोर गैजायैफोरखौ मदद खालामो, जाहोयो लोंहोयो, आरो बाइबेला जेरै बिसोरखौ फोरोङो बेबायदिनो जिउ बिसोर खुंदोंमोन। नाथाय सानसेखालि हरखाबैनो गासैबो सोलायजोब्बाय। सानसेखालिनि मोनानि समाव माइकेला टाउनाव थांनो गोनां जादोंमोन, आरो बै हरखालिनो बिनि न'आव डाकाइत फैदों, सिखाव फैदों, सिखाव हाबफैदोंमोन। सिखावफोरा न' सिङाव हाबनानै बुग्लुं बुसि खालामबाय। जेब्ला माइकेलनि बिसि रासिएला सिखावफोरखौ हमथानो नागिरदोंमोन, बै समाव सिखावफोरा रासिएलखौ देगारजों दानदोंमोन, मोदोमफोराव थुला बायदोंमोन। माइकेलनि नायल' जाल' बिसाज्लाया बै हरखालि सिखावफोरजों देगार सुजादोंमोन, आरो एलियाया जिउ हगारनो गोनां जादोंमोन। जेब्ला बै हरखालि माइकेला गावनि न'सिम सफैफिनो, न'आव हाबना नायब्ला नुदोंमोन जे गावनि बिसिया जिउ गैयै बादि फिट जानानै दङ, आरो बिसाज्ला एलियाया जिउ गैयै मोदोम जानानै दङ, थैनानै दङमोन। बै हरा माइकेलनि जिउआव खोमसिखौ लानानै फैबाय, सोरां जिउखौ खोमसि खालामफैबाय। पुलिसफोरा दायनिगिरिखौ नायगिरबाय, आरो माखासे साननि उनाव थारैनो सासे दायनिगिरिखौ हमनो हाबाय। बै समाव माइकेलनि सिगाङाव सासे सेंग्राया गसंनानै दङमोन, जायनि मुङा पिटार, जायआ माइकेलनि बिसाज्ला एलियाखौ सिथारदोंमोन। माइकेलखौ कर्टआव सोंनायसै, मा नोङो बिखौ
गोरानिख्रुइ गोरा, गोख्रोंनिख्रुइ गोख्रों साजा होनायखौ हास्थायो नामा होननानै सोंबाय माइकेलनियाव। बै समाव माइकेलनि गोसोआव खिथिर लानायनि मोनसे रागानि अरा जोंनानै दङमोन, मानोना बियो दासिमबो गावनि फिसाज्लानि गोथै सह'खौनो बावनानै थांनो हायाखैमोन। नाथाय बै हरखालि माइकेला गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बोसोनखौ फरायदोंमोन। बे जाहैबाय माथाइनि 6:14 सिरि। बे बोसोनानो जादोंमोन, नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। माइकेला बे बोसोनखौ बै हरखालि फरायगासिनो दङमोन आरो बिनि नेक्स्टनि फुङाव जेब्ला बियो आरोबाव कर्टआव थांफिनो, बै समाव आरोबाव जाजआ माइकेलखौ सोंफिनबावनायसै, मा नोङो बिखौ गोख्रोंनिख्रुइ गोख्रों साजा मोननायखौ हास्थायो नामा होननानै जाजआ सोंफिनबावबाय। माइकेला कर्टआव सोंजानाय बाथ्रा बायदियै बियो फिन होनायसै। नाथाय माइकेलनि फिनखौ मोननायनि उनाव कर्टआव थानाय बयबो सोमोनांबाय आरो माइकेला बुंदोंमोन जाहैबाय, मैं उसे माफ करता हूं। आं बिखौ निमाहा होयो एबा निमाहा होबाय होननानै माइकेला जेब्ला बाथ्राखौ बुंबाय, अब्लाना बयबो सोमोनांबाय आरो कर्टनि सिङाव दावराव जाबाय थानाया पिन ड्रप साइलेन्ट जाबाय, सिरि थाजोब्बाय। माइकेला बुंबावनायसै गुरै रावजों जे नंगौ बियो आंनि बिसाज्लानि बुथारगिरि, नाथाय आङो बिखौ मुगैनो हाया, मानोना आंनि जिसु ख्रिस्ट'आ आंनो बेखौ फोरोङो जे निमाहा हो होननानै। आं जुदिहे बे खामानिखौ मावनो हायाब्ला आङो जिसु ख्रिस्ट'खौ उनसंग्रा होननानै आङो माबायदि बुंजानो? गुरै रावाव बेबायदि होननानै बियो कर्टआव गासै बाथ्राखौ बेखेवनानै होनायसै। बे गासै बाथ्राफोरखौ जाजआबो खोनानानै मेगनाव मोदै फैबाय आरो मोनसे थांखिसिम बाथ्राखौ बेखेवनानै होनायसै। आयेननि नेमखान्थि बायदियै पिटरखौ 14 बोसोरनि थाखाय साजा होनायसै। पिटरा बेबायदिनो जेलाव थानो गोनां जानायसै। आरोबाव बै समाव माइकेला मोनसेबाव आरोबाव खामानि मावबावनायसै। माइकेला पिटरखौ जेलाव थांनानै लोगो हमनायनि मोनसे थांखि खालामबाय। पिटरा गावखौनो गाव फोथायनो हायाखैमोन दि मानोना माइकेला जे पिटरखौ लोगो हमनो फैदों, मानोना पिटरा बिनि बिसाज्लाखौ सिथारग्रा सासे दायनिगिरि। बेयावखाय बियो गावखौनो फोथायनो हायाखैमोन माइकेला जे गावखौ लोगो हमनो फैदों होननानै। माइकेला बै समाव पिटरखौ बुंनायसै, आं हास्थायो नोंजेन जिसु ख्रिस्ट'खौ मोनथियो आरो नोंजेन गोदान जिउखौ मोनो। आरो माइकेला पिटरनो गोथार बाइबेल गांसे होबोनायसै। बेनि उनाव लासै लासै पिटरा बाइबेलखौ फरायनो हमजेनबाय आरो पिटरा थारैनो गावखौ सोलायलांबाय आरो पिटरा गोसो गोरबोजों थारैनो गावनि गोरोन्थिफोरखौ जिसु ख्रिस्ट'नियाव बुंनानै लानायसै। दानाब्ला पिटरा बेबायदि सासे सुबुं जाबाय जेराव जेलनि सिङावनो बियो जिसु ख्रिस्ट'नि थाखायल'सो थांना थानायनि थांखिखौ लाबाय एबा थांना थायोसै। जेरावहाय मानसिफोरा बुंदोंमोन, जेब्ला कर्टआव माइकेला बुंदोंमोन आं निमाहा होयो होननानै, बै निमाहा होनाय बाथ्राखौ गोबां मानसिफोरा सावरायदोंमोन जे मा मुर्खतानि खामानि मावनाय जादों, जाम्बानि खामानि मावनाय जादों, बेखौ साजा होनांगौ, थैस' थांस'नि जेलाव दोनहोनांगौ होननानै गोबां मानसिफोरा सानदोंमोन। माइकेलखौ जाम्बा होननानै बुंदोंमोन। नाथाय बै निमाहा होनायानो जे पिटरनि जिउखौ कमप्लिटलि सोलायहोबाय, जिसुखौ नुहुबाय आरो मोनसे गोदान जिउखौ मोनबाय। आरो बे मानि थाखाय जाखो? बे जाहैबाय माइकेला पिटरखौ निमाहा होनायनि थाखाय। 14 बोसोरनि उनाव पिटरा जेलनिफ्राय गबोबाय। जेब्ला जेलनिफ्राय पिटरा गयो, अब्लाना माइकेला लोगो हमनानै बेखौ गोसो गोरबोजों बांख्रबनानै लादों। दानाब्ला माइकेला हारसिं नङा, मानोना जि थैना थांनाय बिसाज्ला, बै बिसाज्लानि जायगायाव पिटरा जायगा लाफैबाय। बिसोर खौसेयै मोनसे बेबायदि NGO खुलिबाय जेराव जाय सुबुंफोरा जेलनिफ्राय फैफिनो, जेल जानानै फैफिनो, बिथांमोनखौ लोगो हमनानै इसोरनि बोसोन होनो थाखाय, बिथांमोनखौ गोसो गिदिंफिनहोनो थाखाय बिथांमोना मोनसे खामानिखौ जागायजेनबाय। आरो बेबायदिनो माइकेला जे पिटरखौ माबायदि निमाहा होदोंमोन, बे गासै बाथ्राफोरखौ गावनि ओनसोलावल' नङा, गासै पृथिबिनि मानसिफोरानो माइकेलनि बिसय मोनथियोसैमोन। गावजों गाव अनज्लायदो
आरो सासेनि दुखुआव दुखु जाफादो आरो ख्रिस्ट'जों इसोरा जेरै निमाहा होयो बेबादिनो निमाहा होज्लायदो। इफिसुस 4:32 सिरि। निमाहा होनायनि थाखाय सासे सुबुङा उन्दै होननानै सानजाया एबा हेव होननानै सानजाया एबा मुगैजाया। नाथाय निमाहा होयोब्ला सासे मानसिया महान बेक्ति, महान सुबुंसो जायो। जेब्ला नोंथाङा गुबुनखौ निमाहा होयो अब्ला नोंथाङाबो गावनो मुक्तिसो मोननाय जायो। इसोरा गिबियावनो जोंखौ निमाहा होबाय, दा बियो जोंखौबो बेखौनो मावजानो थाखाय नेबाय थायो जे जों जेन बे खामानिखौ मावो। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे सल'आ केवल माइकेल आरो पिटरनि सल' नङा, बे जाहैबाय जों गासैनिबो मोनसे सल'। मानोना गासैनिबो जिउआव मोनसे नङा मोनसे सोरजोंबा थगायजानाय, सोरजोंबा माबा मोनसे दुखु होजानाय, सोरजोंबा नारसिमजानाय गोबां रोखोमनि जेंनाफोरा दङ। गोबां रोखोमनि निमाहा होनो हायै गोसोफोरा जानो हागौ दङ। अनजाग्राफोर, अब्ला दिनै जोङो मा मावनो नांगौ? जोंहा मा बिबान दङ बेबायदि समाव? आरो बे मावनांगौ खामानियानो जाहैबाय निमाहा होनाय, जेन आंबो आफा इसोरनिफ्राय निमाहा मोनफिनो। जुदि जिसु ख्रिस्ट'आनो क्रुसनि समाव आलाय जानाय समावहाय बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन, हे आफा, बिसोरो मा मावदों बिसोर बेखौनो मोनथिया, बेयावहाय बिसोरखौ निमाहा होदो होननानै जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव थानाय समाव बुंदोंमोन, अब्ला दिनै जोङो मानो बुङा? अब्ला दिनै जोङो बेखौ मानो हाया? बेखौ जों हानो नांगोन। दे अब्ला अनजाग्राफोर, दिनै जोङो बुंनि आं निमाहा होगोन होननानै। दे अब्ला जोङो मोनसे थांखि लानि जे आङो निमाहा होग्रा जागोन होननानै। मानोना आङो निमाहाखौ इसोरनिफ्राय मोनबायब्ला आंबो निमाहाखौ होखानांगोन। आं जेब्ला निमाहाखौ होगोन, इसोराबो आंखौ निमाहाखौ होगोन। आं निमाहा होग्रा जागोन मानोना आङो निमाहा होनायखौ जिसु ख्रिस्ट'निफ्रायनो मोनदों। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनैनि बे स्ट'रिया नोंथांनि गोसोखौ जुदि हमदांदोंब्ला एबा नोंथांखौ जुदि गोजोन होबायब्ला, नोंथांखौ बाथ्रा फोरोंबायब्ला, नोंथाङा आरो बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइकखौ होनानै गालांदो आरो कमेन्टआव आं निमाहा होयो होननानै नोंथाङा लिरदो आरो लोगोसे हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो आरो लोगोसे गोदान जुदि सोरबाफोर दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव नोंथाङा इसोरनि बोसोन, ख्रिस्टियान रादाब आरो लोगोसे इसोरनि सल'फोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो। साबस्क्राइब खालामगोन। दे अब्ला दिनैनि बे बोसोन, बे सल' बेसेयावनो दोनथ'नोसै। फैबाय थानाय समाव मोनसे गोदान बाथ्राफोरखौ लानानै फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेनोसै। थेंक इउ।